आयै नोंलाय सान्दुं गोसायावलाय बेबायदिलाय मानो जिरायनानै थाखो? नै जानजायखौ एसे सान्दुङाव हांदों आङो। दाबायदि समाव जानजाया सायो आंना। लासैनो दायो गावनो हामलांखागोन। ए सान्दुं सायबोला मोजां मोनो? मोनोथ' र' सान्दुंनि सोराङा नांबोलाथाय जानजायफोरखौ एसे सानायफोरखौ मोजां मोनो। ए दाबायदियावल' सायोना एनिटाइम साबाय थायो? सानफ्रोमबो सायो नामा आइ? सानफ्रोमबो माने सानफ्रोमबो सायालै फिसा गेजेर गेजेर सायो बुरैबायबो नालाय। जानजायफोराबो खामानि होला गेजेर गेजेर। हामगोन र' दा दसे उनावनो सान्दुं हांबानो हामगोन बियो। दसेनो हामफिनो आंना सायोबो हामोबो। दाहाय आङो मुभ लाबोनानै होगोन र'। नानानै लानो हागोन एसे। है नाङाबा बेफोरजों हामा आंना नाङा ओरैनो फैसा खरसानो बेफोरखौ बायनो। आंना दै गुदुं दुंबानो सान्दुं हांबानो एसे ओंखाम गुदुं माबा हांनानै लाब्लानो बेफोरखौ खालायबानो हामो आंना। नाङा नाङा फैसा खरसानो बेफोरखौ बायनो। बेसे थांनो गाय बेयावलाय? बेनिख्रुइ मुभ लाबोनायनि फैसाखौ आंनो बे सिनिखौनो 1 किल' बारा लाबो। आंहा साहा लोंनानैनो मोजां मोनसि। नाङा मुभ सुभ लाबोनाङा। साहा लोंनो मोनबानो हामगोन आंना। बे नोंना बे बांद्राय साहा लोंनायखायनो बेबायदि जादों। जानजाय सानाय मायबा सानाय दा लासै लासैनो बारा साहा लोंबाय थाबा मायबा थायबा नै डायबेटिस मायबेटिस बेफोरसो जालांगोन र' नोङो। मानो इसेबां साहा लोङो नोंलाय? बुरैबायबो आधा बैसो थांबायानो बेबायदिनो जाथोंसै दे आरो जि जायो। दासो जाथो होन्दों र'। जाबोलासो मोनथिगोन बेसे खस्थ'आव भुगिनांगोन। लोंनांला एसे खम खमै लोंग्रा खालाय साहाफोरखौ। आरो मानोथो एसेबां सिनि होनांगौ एसे खम सिनि होना लोंनो हाया नामा? देहाय दे लोंगोन दे एसे खम खमै। साला दिनै आफाबो गैया र' रुवाथियाबो गैया। बे खालि खानिदो आरो फिसाज्लाजोल' दङ। आं मावनांगौ खामानिखौ दिनैनो मावनोसै खोमा। दिनैनो मावनाया हामगोन नामा? र' बे खानि रितुआ उन्दुनानैसो दं नामाथाय बेखौ थांनानै सिरि सिरि नायनि। बेनि उनाव आं खामानिखौ मावगोन। आफायाथ' दिनै थाबनो फैखाया। साला बोराया फैसा माखासेखौ मोननानै शपिं खालाय गस्ला गोदान बायै साला दा बाराव लोंनो थांदों खोमा बोराय खाथ्राया साला। बिफायानो बेबायदि जाबाय साला फिसाज्लानो थाइसेबो फैसा होआ। र' साला बोराय बिफा नोङो नायबाय था। आंबो दिनै ओरैबायदि खामानि मावगोन जेराव आंनि खामानिया साक्सेस जाबोला आंबो लासैनो रितुनि हौवासो जागोन। ओइ रितुनि हौवा नोंखौ माबोरै लाबोगासिनो आं बे न'आव। नों फैयाब्ला खामानिया साक्सेस जानाय नङा। नों फैनानै माब्ला फैगोन आरो माब्ला थैगोन नोङो हा? साला खुथा साला सैमा गोरान। साला फट' बेयाव मिनिनो फैदों बेयाव हालेलेनि हिनजावजों। नोंनि मिनिनायखौ गैया खालायगोन आं। माब्बारैनो फैगोन आं नोंखौ। र' साला दिनैनो खामानिखौ मावखानोसै आं। जाहाथे नों थाबनो फैयो आरो थाबनो थैलाङो आरो थाबनो आङो बे सम्पतिनि मालिक जानो हायो। आंखौ आफाया जेबो रोङा बुंबाय थायोना। दिनै नायबाय था। दिनै आं ओरैबायदि खामानि मावगोन। साला बोराया गावनि बिफायानो बेबायदि गावहाय इन्जय खालायगासिनो लोंगासिनो गस्ला गोदान लागासिनो जागासिनो। आंखौबा जेबो गैया। आंहाबा थाइसे फैसा गैया आंनाव। साला बोराय र' आंबो मावगासिनो। आंखौ जेबो रोङा होननानै बुंबाय थायोना आफाया। र' साला आंनि रोंगौथिखौ दिनैसो देखायगोन आं। आफाखौ नेला आङो। आफानि बाथ्रा खोनासंला आङो। आफाखौ नेबाय थानांगौब्ला बिराद गोबाव जालांगोन आरो आं आंनि साननायफोरखौ जाफुंनो हानाय नङा। आंहा लण्डन आमेरिकायाव बेरायहैनांगौ। माब्ला मालिक जानो हागोन माब्ला बे न'खरनि सम्पतिनि बिगोमा जानो हागोन आरो माब्ला आं लण्डन आमेरिका बेरायहैनो हागोन। पेरिस टावाराव थांनानै फट' सेलफि लायनो हागोन। माबोरै मावनोसै आं। पेरिस टावाराव सेलफि लानानै इन्सटाग्रामाव आंहा फट' होनांगौ आरो आंखौ मानसिफोरा होमब्लानिया खररपति सानखागोन आरो मानसिफोरा सिख्लाफोरा आंनि खिबु उन थागोन। सिख्लायानो सिख्ला जागोन। सोरखौ लानो जागोन आं खररपति जाबोला। साननानैनो थानो हाला आङो। आङो ना कलेजाव थाङाखै। दिनै आं खर'खौ माबोरैबा मोनबाय दं बेनिखायनो कलेजाव थाङासै। सोर फैलायखौलै रायज्लायफिननायफोरावलाय। र' दे दोनथ' दे सोरबा फैदों।
औ दे दाहाय हर दाहाय जागोन दे मा एसे बिजि नोंनालाय नाम्बारालाय बिजि बिजि नङाथ' नङा मानिबा आंखौ थगायबाय थानाङा नोङो रं नाम्बारजों रायज्लायबाय थाखिबि थै फाग्लिलाय अबाव रायज्लायदोंखाय आं माबाजोंसो रायज्लायदोंमोन आङो हौवाजोंसो आं जेन मोनथिया नोंनाथ' हौवाया नांज्लायना थांना फनखौनो हराखै सालिया साला रं नाम्बारजों रायज्लायनानै आंखौ थगायनो फैदों मोनथिबायदि मोनदों र' आंबो खोथाफोरखौ दिहुननो रोंगौ र' माबायदि दिहुननांगौ आं मोनथिया नामा आंबो मिथिगौ गारि नै दाखालिनि दि आंनो जि फेसबुकाव रिकुवेस्ट हरबाय थादों होननानै बुंनाय सेंग्राया फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदों होननाया औलै आंनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाय थानाया आं एक्सेप्ट खालायबाय बिनिफ्राय आंनो मेसेजबो हरबाय थादों हाय हेल' होननानै आं बेयाव थायो होननानै ओमफ्राय आंजों रायज्लायबाय थादों मेसेन्जाराव आं हौवा गैयाबा सिरि रायज्लायबाय थायो नै दानिबोसो मेसेज गेलेगासिनोमोन आङो मेसेज गेले दासो नै दोनबाय नंगौ एसेबा हिटखा माथो रायज्लाय बेनिफ्राय मैया मा जादों मिथिबाय आङो फेसबुकाव फट' आपल'ड होनो मोना गोदानै बेनिफ्राय मालाय मा होननानै कमेन्ट हरदों मेसेन्जाराव मिथिबाय मा हरनाय बुंनाय नैनो जाबनि माबा होननानै बुंदों मा एसे समायना नुदों नोंखौ लानानैसो खारनो लुगैबाय आङो लांनोसै नोंखौ फै होननानै बुंदों बेबायदि बुंमारनाय आंखौबो हरदों बेबायदिनो रायज्लायबाय थायोलै सासे फेसबुक सेंग्रा आंजों नुदों दासो ओंखारबाय खुगानि बाथ्राया मा होननानै बुंदों फेसबुकनि सेंग्राया नोंखौलाय माबालाय मालाय आंखौ मोजां मोनो मालाय आंखौबो नोंबायदिनो बुंदों आरो दाखालि नोंखौ लाना खारगोन आं होननानै नोंखौ मोजां मोनो औ आंखौ मालाय बेसेबा मोजां मोनखायोनो मा बेसेबा फाग्ला बायदि मोजां मोनखायो आंखौ लाना खारखागोन आरो सान हर फन हरबाय थायो बेसेबा रायज्लायबाय थाखायो सानि हौवा थानानैबो मालाय सेंग्राजों रायज्लायबाय थादों सिख्ला जानानै र' साला नोंनि हौवानो खिथाना होगोन आं लागायनानै होजोबगोन र' आंखौबा मा एसे समायना नुखो बियो मोजां मोनो होनबाय थायो हौवा थाखानायानोसै बेयाव साले केरेक्टार लुज आयै दै गुदुं लोंगौमोनलै गिलाससे एथ' गरमाव मा दै गुदुं लोंनो नोंलाय आयै माबोरैबा गगा मोनबाय दंलै आंना हर दै गुदुंखौनो गिलाससे लोंनानै होनोसै गगा मोनजानो बासैलै आङो र' आयै दिनै सुदेमा दखाननिफ्राय फैला नामा नों ओंखाम संनो नागिरदों दिनै बिहामजोआ फैथ'लानो जि सुनो दंसैनो आंनो संनोसै नोंलाय खस्थ' होनो होनब्लालाय गाहायाव जनानैलाय माथो ओंखाम संनो नागिरदों माथो जानजाय सादोंनो गेसाव संहैनो हाया नामा गेस लाबनानै होफैदों गेसावबो संनो रोङा थावनायबो नालै आङो गेसावलाय मा संनोलै अरदाबाव बनजों सहैनो बुरैलायलांबाय संसै आं बेयावनो नोंनालाय मा बुंनाबो लाब गैया बेबायदिनो बेनिफ्राय मा संनो नागिरदों आयै भाजाल' संना दोनसै आं नै गाजर आलु मथर माइबा माइबि भाजा ओंख्रि सङा संथ'ला खोमा भाजा जादो माबा आयै आं दाखालि ना सारनानै लाबोनाया नाया रानाखै नामा दाबो नायानो रानथ'वाखै र' सान्दुंआनो दिनैसो मोजाङै होदोंना हांनोनो मोनाखै मोजाङै आं ना गोरान खारै रुदुंनाय जानो लुगैदोंमोनलै आयै दा रानबोलाथाय दाहाय हराव जानो हागोन दे नै नों आबौखौ लायनो थांदो स्कुला गनो टाइम जाबाय बेना माबारै थां र' थांनि र' दै गुदुं लोंनो होननाया नै लिंखालांदो दुंबाय बियो दे हर अबेयाव मोनगोन आं नागिरनाय बुस्थुआ बेयावबो गैया माथो बेबोथ' नङा गैयानो माथो बेफोराव जेबो बे खालि बुन्दिया अबाव दोनलांखोथाय रितुनि रुमाव दंसो नामायथाय बे आरो गथ'आ दा सारि मोननानै होबोला आंखौ नुगोन ना थाङा दे बिनि रुमाव थांला अबावबो प्लेनिङा सबबो जाजोबगोन र' स्टर रुमाव नागिरिनि स्टर रुमावबो मोनाबा मा जागोन आंनावथ' थाइसेबो फैसा गैयालै बेखौ बायनोबो थै साला दोनैनो फिनिशिं होखानो नागिरदोंमोन आङो साला बुस्थुखौबो मोनलासो साला फैसायानो थोआसै माथो दा अबाव मोनबावनो एकाउन्टनिखौबो बख'नो बाबाय आङो साला फैसा गैयिनि थाखायनो फैफिननांगौ जाबाय र' मोनसे आइडिया लागायनि बे दाउखा बनदियाबोथ' गैया
आरो बे बक्सिखौबो नुवाखै माथो न'आव गैया खोमा बेबो आरो रितुआथ' दङबाबो गैया बायदिसो मेगननि मोनसे बिलाय मा खालि फिसाज्लाखौ नायनांगोन उन्दुना उन्दुवाखै रितुनि रुमसिम थांनि र' आङो मैया ड्रयाराव बेखौ सनानि दोंसे दोननाय नुदोंमोन जुदि दङ बियो डाइरेक्ट लाखानानै सनारिनियाव फानहैखानोसै आं या मा दिमाग लागायदों आं या आंनावबो डेन्जार खर' मेलेम दंखायो दे खिन्थु मा खालायनांगौ बियो डाइरेक्ट खर' मेलेमाव खोन्थाहरखायो आंनो आंनि मुङा हाला मावो आङो फाला फाला थिंचाक hey ole ole hey ole ole